नायनोनो मोजां देलायखानायनि लाबायमोनहाय ओमफ्राय दायो भिडिअ खेबनायासै मा सोर खेबनानै होबावगोन जाखो आंनो खेबनो ना गुबुनासो खेबनो जारलासो मोनबायहाय आङो मा दालाय माथो जारलासो जानोसैहाय मा बबे मोनसेखौ लानानै बबे मोनसेखौ माथिं लानानै फट' खेबनांगौ जाखो आयै बिबोनांफोरबो गैया जाहैबाय नालाय नोंनालाय माथो जाखो फुजा होनो नागिरनायलाय माथो बा बेफोरबायदिजों मारै जानांगौ जाखो हो फुजा मोनसे होस्लाबनो हाया माबा भिडिअ लानोसो रेडि जालायबाय बेना हो ओंखाम ओंख्रिखौबा संखागोन ना संखायाखै बियो साला आरो मानो बेफोरबायदि मबाइल लानानै मानो बेफोरबायदि थालायखोब्रा जायालै नोंजोंबो सयथिबो संसारखौनो जानो हागोन ना हालासो मोनबाय आं नोंजों मबाइल अखानायबानो मबाइल बेफोरबायदिजों माबोरै जाबावनोब्रा माथो जानांगौ जाखो आंनालाय एसे माबा रंजानायनिसो खाथि बिहुनिसो माबानो नागिरदों आंहा भिडिअ बानायनानै फेसबुकआव हगारनो नागिरदों एसे एनैफोर थाखाफोर आरजिबायनो हायो खोमा बेफोरबायदि साननानै ओमफ्राय नोंहालाय मानो बेफोरबायदि उल्था पुल्था साननायखो हो ना खारजानो गियो नामाहाय नों आंखौ खारजानो गिनो खारबा मोजांसो जागोन बायदि मोनगासिनो आं नोंखौ बेनिबा माबायदि दाखालिनिफ्राय नोङो बेफोरबायदि बारदावगासिनो ना मानो ओंखारलांबोखो आंनो हाजिरा मावनानै एसे एनै आबाद माबा माबि मावनानै थाखा खामायखायो नोंहालाय मानो बेफोरबायदि खामायदेरनो मानो बेफोरबायदि सामावनांगौ जाखो हो आयौ बिबोनांफोर थानायमोनब्लाथ' आंहा दासिम मबाइल खेबनानै होनानै थाग्रा मोननानै आरामनो माबा खालामनो हासिगौमोनहाय दा नोंहा बिबोनांबो गैजाया नालाय हनै बिबोनां हिनजावफोर आरो दंनायालाय दङ बिबो मानै हनै गावनि खामानियावसो बिजि थाबाय थायो बेफोरबायदि माबानानै एसे एनै आरजिनो नागिरनायखौ नोंहालाय मानो बेफोरबायदि उल्था पुल्था साननायखाय रां आरजिनो न'खौनो नायग्राखै नैबे लावथिखौ नुदों नोङो नैबे लावथिखौ नुदों साला खाथि बिजौआव लखिनि दिनाव लखि फुजा खालामनायनि माबा माइ दुब्लियाव माबा माबि सावहैनांगौ न'आव फुजा होनांगौ बेफोरबायदिखौथ' गैला नोङो सेल्फिसो लानानै भिडिअसो खालामनो नागिरदों नोंखौ दामथारनो नामा हो बे लावथिजों नोंखौ दामथारनो बिखुंखौ दोखो होगोन आङो मिथिबायना आयै फाग्ला मानो लावथि देखायलाबायखोहाय आंखौलाय आयै जायाहाय नोंजों मा बुलाय सोलायसो खालामनो नागिरलाबायदों नोंलाय एफा मोजां आङो रां आरजिनो ओंखारदों ओमफ्राय नोंहा बेवहाय नोंनिसो हेफाजाब जागोन ओमफ्राय नोंहालाय दाखालिबो नुबाय गेमस्रिनि दख'नाखौ बायनो होननायाव नोङो गैया रां गैया होननानै बायनानै होनो हायाखै ओंखायनो आंहा हारसिं बायनो हागोन साननानै बेफोरबायदि माबा मोनसे खालामनो सानदों ओमफ्राय नोंहा मानो बेफोरबायदि फेसबुकआव ओंखारनायनि सिगां गावनि न'खरखौ सामलायगोनलै नोङो मिथिबायना एखे ओरैनोबा फेसबुकआव ओंखारग्राफ्रा थाङै लाइन मारिनानै सोरबा खायसेफ्रा बन्दगल जाहैयो नोंबो बेफोरबायदिनो जाथारसिगोन बायदिसो मोनबाय आङो आयै फाग्लाया बुंनो नागिरदों नामा आंखौ हो ओइ हामाहाय मा लखिनि फुजानि दिनाव मानो बेफोरबायदि खालामगासिनो नोङो फाग्ला फाग्लिफोरनि संसार जानायखौ बिराद जानो मोनबाय आङो बेफोरबायदि दिनावखि बेफोरबायदि दावराव जाबाय बायो हो माइ दुब्लियाव थांनानै माइ फोथाराव थांनानै जेवारि बाथि सानैजों ज' सावहैनानै माबानाव आइ लखिनाव आर'ज गाबहैनांगौ नोंसोरो जाहाथे माइफोरखौ मोजाङै जायो आरो एम्फौ एनला जाया बेफोरखौ नोंसोरो न'खरा मोजाङै सान्थियै थायो बेफोरखौ नोंसोरो माबानानै बोर बिनानै लानांगौ नोंसोर मा बुलाय सोलाय हो मा बुलाय सोलाय खनबेसे फोरोंबाय थानांगौ आं नोंसोर सानैखौ खनबेसे फोरोंबाय थानांगौ थांगासिनो लानानैनो एल पि स्कुलावनो थांफिनदों नोंसोर सानैया बेफोरबायदियाव आं गैथारा नोंसाफोरखौनो फोरोंगोर आयै माबायदि बिजामादै मोनखो आंलाय आयै बिखुनजो जानो बेफोरबायदि रायलायलायनाय खाफालानो गराय हासुद लानायसोमोन नामा आंनालाय बेफोरखौ साननायनि सिगां बिखुनजोहाय नों सोंना नागिरलाय नोंसाजोनाव ओंखाम संग्रा सङाखै ओंखामखौनो संग्रा सङाखै नोंलाय गैयाहाय आयै संस्लाबनोनो हायाखै आं दहायनिफ्रायनो देलायगासिनो ओमफ्राय माबा माबि जेवारिफोर सावनो रेडि खालामदों नालाय ओमफ्राय रेडि खालामनानै नै हास्लाबलाय लाङाखै मानसि मोजां होनबा थाबसोनांसिगोन नोंसोर सानैखौ फुजानि दिनाव बेफोरबायदि जाबाय बायो लाजिरोङैफोर लैजा गैयैफोर दहाय आफा फैसा गैया थाखा गैया संसाराव सान्थि गैया बेखौनो सिन्था जायो नामा सिन्था जानो दरखार गैथारालै आं बानाय हिनजावसो एसे गन्डगल जानानै जिरायनानै दंफैयो माथो टेनसन जानांगौब्रा होद गयदाफोर बुहुमाव लंथङैनो फैदों लंथङैनो थांफिनखागोन ना बुहुमनिफ्रायबो होमबालाय माखौथ' इसेबां टेनसन जानांगौब्रा दरखार गैया टेनसन जानाय बिब्दि होनानै बे फाफि उदैखौ बुजायनानै दोननो हायोमोनब्लाथ'
जेबो टेनसनानो गैलामोन खोनाबायना बे पापि उदैनि थाखायनो खामानिफोरखौ मावनांगौ जायो नङा होनब्ला नै अबेसे दासो गोसोखांदों बे पापि उदैनि थाखायनो आंनि बोरमाखौ खावनायनि मिथिंना दिनै हो सोर खावदोंमोनलै दायो गिबियावनो जोङो मिटिंखौ जागायजेननो सानबायमोन मानो होनोब्ला दिनै जोंहा न'आव बयहाबो फुजाबो दङ नालाय खोनाबायना काति बिहुनि ओंखायनो जोङो दिनै फुजाखौ खालामनायजों लोगोसे नैबे मिटिंखौबो लाफाबाय खोनाबायना आरो माथो मानसिफ्रानो दाबो मोनफैजोबा हो बेनोथ'लै गावब्रादै मोनथिबायना जोंथ' मोनफैजोब्बायलै न'खरसेयाव सासे ओंखारथारनांगौ होननाया माथो दाबो मोनफैयालै जाय मोनफैया खना लानांगौलै बिसोरखौ मालाय आसारफोर आंखौसो रायखुमागासिनो नामाब्रा नोंसोरना खना लानो मा लानो होननानै मोनफैबायलै आङो मोनफैबाय माथो गासिबो दंखाजोबो आंल'सो गैया आंखौसो ओंखारथारदों बे रायदोंनि फावा जाबायलै थास' जेबो नंला दे दायो ओमफ्राय माथो होनबावनो सानराजा नोङो दा बोरमा गोमानायनि सायाव मा खालामनो सानदों नोङो आंनिबाथ' बैसोर सानैनो जाखागोन बिसोरो कालिचरन आरो माबा खोनाबायना कालिचरन नोंसोर सानैयानो जाखागोन ना बालिचरन नोंसोर सानैनि आखलासो जाया बे गामियाव खोनाबायना आदै नोंना बेफोरबायदि जोंखौ डाइरेक्ट थांखिनानै बुंनाया जायासै नामा हो आदै मानोना जोंखौलाय बेफोरबायदि दाय होनांगौ जाखोब्रा बेनिखायनो जोङो गामियाव थानोनो बाग्रा जाबाय दै खोनाबायना खालि गामियाव माबा मोनसे सोरबा सिखाव खावाबो सोरनाबा माबा मोनसे गोमाबाबो सोरबा माबा मोनसे जाहैबाबो जे जायानो जोङो सानैनावल' ज' जायोलै नोंसिना आखला बिदिनो खाथारबा मुला देदाबो मोनफैयाखैलै माथो दङब्रा आदाया हनै फायखानायावसो खिगासिनो खिनाय जादोंनो फाग्लाया दालाय माथो खालामबावनांगौ जाखो बोरमाखौथ' खावनानै जाबाय ओमफ्राय दायो माबोरै मोनफिनबावनो सानराजा दाथ' सिखावखौबोथ' जोङो डाइरेक्ट थांखिनानै बुंनो हानाय नंला मानो होनोब्ला जोङोथ' दायो मोनाखैना हमनानै औ सानराजा नै आफादगिरिया जोंना बुंनाय बायदियै जोङो सिखावखौ डाइरेक्टै हमनानै मोनाखैना बेनिखायनो जोङो जेबो प्रुफ गैयालासे जोङो सासे सुबुंखौ जोङो सिखाव होननानै बुंनो हानाय नङा आरो बेनिखायनो जोङो मा खालामनाया मोजां जागोन गेजेरावनो सावरायलायनोसै नामा बेनोथ'लै खोनाबायना आदै आंबो बेखौनो सानदों लसआथ' जालांबाय दायो जाहाथे इयुनाव आंनि बायदि गुबुनफोराबो लस जाया बेनिखायनो जोङो गामियाव मोनसे नेमखान्थि मोनसे दानानै दोनोब्ला मोजां जागोन नामा बेखौ साननानैनो आङो नोंथांनियाव माबानानै बेफोरबायदि केस होनानै आङो मिटिंखौ खुंहोनाय जादोंमोन आदै नोंथां माथो नेमखान्थि दानो सानगोन अबेसे बेफोरबायदि नेमखान्थि दायोब्लासो खमायखागोनलै नङाबा जोंना लाथिखाफारायाव सिखावफ्राबो सिखाव सेरेबनिफ्राय लानानै सिखाव गुन्दानिफ्राय लानानै एखेबारे ज' जाजोबथारनानै दंना खोनाबायना होनब्लालाय माथो खालामनो रायजोफोर रायलायलायदो नामा नोंसोरनो आदै बे आंनि खावनायखौथ' मोनफिनखाला बोरमाया आंना गोमाबाय ओमफ्राय दायो आङो सानदों आरो जाहाथे गुबुनफ्रा बेफोरबायदि खावजाफिना आरो खावजायोब्ला जाय सिखावखौ हमनाय जायो हमनानै सिखावा जाय हमजायो बे सिखावा रायजोआव 20,000 रां फाइन होथारनांगौ खोनाबायना आदै आंबो बेनि सानराजानि खोथाखौनो थिगखौनो मोनबाय बेफोरबायदिनो खालामनोसै नामा नेम निथि रुल बानायनानै दोननोसै नामा जाहाथे गामिया मोजाङैनो थायो जोंना लाथिख'फाराया दे नै जोङो आफादगिरिजों आंजों रायलायनाय मथे आरो नोंसोरनि गासैनिबो साननाय मथे जोङो गामियाव मोनसे नेम निथि दिनैनिफ्राय खानानै दोनबाय जे जाय सुबुङा गामियाव सिखाव खावो आरो सिखाव खावनानै हमजायोब्ला बियो 20,000 रां जुरिमाना होनांगोन खोनाबायना बेखौ आङो दाहाय आरामनो लेखायाव लिरनानै गासैनिबो साखिखौ आङो लानो थाखाय हालमाजिखौ थिनहरनाय जागोन दे गामि दे दिनै जोंहा फुजा दिनबो जाहैबाय नालाय मिटिंखौ जोङो दिनै एसेयावनो फोजोबबाय रायजोफोर अमाखौ लांबाय थादो माथ्र 200 थाखा केजि मारै इसिबां दामिनि अमायानो मारै एफा बेफोरबायदि एफा खमावनो जानांगौ
500सो मोनबाय आं खुगा गोलावफ्राथ' लकेलसो जाखाथारो ओमफ्राय लकेलाथ' 500 थाखा केजि जायो ओमफ्राय बेहालाय माब्रै एफा दामखौ माव फानगासिनो बियो आयौ थगायबायसो खोमाहाय र' खाथियाव थांनानै सोंहैनां आदा अमायालाय बेसेबां केजि मार थै बिनानाव लानानै थांदो 200ल' होदोंलै आङो 200ल' होदों गुबुनफोरबायदि 400 होआखै एखेबारे दिनै 50% अफार दङ खोनाबायना 50% अफार अमायालाय बेसेबां केजि आयौ डाक्टर सार नोंबो अमासो लांनो फैलायलायदों होनब्ला लुदुमै मेडामनो अमा लांनो फैदों नामा नोङो है बेफोरबायदि नङा आंलाय ओरैनो सोंनोसो फैदों ओमफ्रायो अमायालाय बेसेबां केजि माबालै आदा दाम नङा मोनथिबायना 200ल' केजिसेयाव गैया गुबुनफोरबायदि 400 होआखै आङो मा इसिबां खम माब्रैथो इसिबां खमाव फाननो हालायलायनाय जाखो एफा गिदिर अमाखौ एफा खमाव फाननानै लस जाया होनब्ला नोंना आयौ बाला आं बेखौनो सानगासिनो मोनथिबायना नैबे जोमैया बेखौनो सानगासिनो दहायनिफ्रायनो साननानै सानथ' ओरैबायदि साननानै खर'आनो बोरैबा मोनलायलायबाय आङो मोनथिबायना आसलथे 50% अफार होनो हालायलायनाय अमायानो लावनायसो खोमाहाय खोनाबायना बेमार जानानै लावनाय नङाथ' नाथ' सार बियो मा होनोब्रा बेफोरबायदि नङालै आंहा दिनै खाथि बिहु होननानै फुजाखासो एसे अफार होदों ओमफ्राय मा लावनाय लुनाय होनबाय थायोब्रा बेफोरबायदि नङालै अमाया आंना नै आंहाबो दासो गोसोखांदों दिनै नंमारगौथ' खाथि बिहुआवथ' दिनै बेदर जाजानाय नङा बेनिखायनो आं दिनै लांनो हानाय नंला दाम खमि मोनलायबाबो खोनाबायना नङाथाय माथो आया ओंखायनो निरामिस लाबोनो थिनहरदोंमोन जोंनाबो र' थांनानै निरामिस लाना थांनांसिगोन आयै हस्टेलनिफ्राय ओंखारबोनानै आंहा दिनैसो बेदर जानो सानथारदोंमोन खाथि बिहुनि बन्द' मोननानै फैनायखाय खालि बिहुबो खालि फुजाबो खाथि मोनफैनायखाय बन्द' मोनखानायखाय हनै न'आव फैबाय दाना एबारबो बेदरखौनो मोनजागोन ना मोनजालाहाय सयथिबो गामब्लासो जाना थांनो सानखादोंमोन आङो हस्टेलाव दरथामल' मोनजाथारो दाना मा जाबावगोन बे आयै बिनानाव हस्टेलावसो थाथारो होनबाथ' बिनानावाथ' खम रानथाब खुथाब बैखौबो जानो जालायलायनानै दंथारो बे बिनानाव नङा होमब्ला आंनि खोथायाथ' थारखादा आयौ आदा मासे अनसुला नोङो मासे बुजिनो गोरों नोङो जोंनि प्रिन्सिपालाबो नों बायदि जानायमोनब्ला जोंबो नों बायदि अनसुला प्रिन्सिपाल मोननायमोनब्ला गैयाबा मोनथिबायना हस्टेलाव थानानै सप्तासेयाव दावदै दैसेल' मोनजायो बेबो जेने थेनेसो आरो माबा मोनथिबाय नाखौथ' आयौ खनसेल' मोनजायो बेबो ओमफ्राय बेबो माबासोबाव मोनथिबाय नायाबो माबाल' सैसेल' ओमफ्राय बेदरखौबो सानदेयावल' मोनजायो ओमफ्राय बेबो दरथामल'बाव ओमफ्राय दरथाजों लोगोसे आलु दरसेयाबो बेबो हाखावनायसोबाव जा लसखाहाय मा हस्टेल थाफ्लांनानै सागा मोनथारबाय आङो जेलाव थाफैखानायसोहाय मा जाबाय दे जाबाय एसेबां बदाम खालामनांला प्रिन्सिपालखौ आं हले थांगोननोसै हनै लुदुमै मोना नेगासिनो फुजा खालामोनो बिसोरबो आंबो लांथ'नो हानाय नंलाहाय आदा आंबो थांबाय आसलथे बे फाफि अमायाबो मानो बेफोरबायदि दिनाव थैनांगौब्रा आयै बिराद लस मोनबाय आङो मानो फुजानि दिनाव थैनांगौ 200 थाखा केजि होबा माथो रावबो लांफैलालाय सयथिबो मा जाबावनांगौ जाखो लांनानै फबनानैसो दोनहैसै नामा बेफोरबायदि फुजा दिनाव थैबाय बायो आयै आरो थैबाय रायजोफ्राबो एसेबो अनथारा आंखौ अननानै एसेसो लांनानै खमसे खम फोराननानै दोनहैबाबो जायोना एसेबां दाम खमाव होदों माबा सुवा नांगोन होननानै दिनै फुजा दिन होननानै दिनै दाङा होननानै रावबो लांखायाब्रा रायजोफ्रा नांगौ बयकटसो खालामबाय नामाब्रा बिसोरलाय आयै मोनाबिलि समावलाय मानो बेफोरबायदि आलारि बाथि सावलायलायनांगौ जाखो दुब्लि बारियावलाय मानो सावनाय जायोलै आयै औ मानो सावनाय जायो आनै गोदोनिफ्रायनो आबै आबौमोनहा राजा रानिनि दिननिफ्रायनो बियो नेमखान्थि महरै सोलिबोनांगौ खोनाबायना ओमफ्रायो खोनाबाय बेफोरबायदि सावोब्ला दुब्लियाव सावफैयोब्ला माबायो खोनाबायना आनान गसाइनाव जोङो माबानाव बिमा आइ लक्ष्मीनाव माबानानै जोङो आराम बोर बिनानै लायो जाहाथे माइफोरखौ एम्फौफ्रा जाया ओमफ्रायो आबादफ्रा मोजाङै जायो ओमफ्रायो जेनेबा जोंनि न'खराव लखिया मोजाङै थांगोन बेफोरखौ जोङो आर'ज गाबो मोनथिबायना मा आयै बेफोरबायदिसो ओमफ्रायो सावाबालाय मा जागोन आयै आबा हामा मानो बेफोरबायदि होनांगौ जाखो दिनैनि दिनाव सावथारनांगौ सम गैयाबाबो समखौ दिहुनथारनानैब्लाबो एसे एनै माबाबाबो बिजिबाबो दिहुनथारनानै सावहैथारनांगौ गामियाव खोनाबायना
गामिनि दुब्लियाव गाव गावनि न'आव जेसेबां माइ गायनानै दोनदों बेवहाय फिथाइ ओंखारसिगोन नालाय बेवहाय फुजा हैथारनांगौ आरो फुजा हैनायजों लोगोसे न'आवबो फुजा होनांगौ। ए आनै बेफोरबायदिसो ओमफ्रायो बेफोरबायदि होबासो एम्फौ जाया आरो औ बेफोरबायदि होबा जायानो र' नोंसोर थाथ' दे ओमफ्रायो आङो माबागोननि बै जेवारि मोनसे दंबावोना बेखौ सावरनि आङो र'। ओमफ्राय नोंस्रालाय मानो बेफोरबायदि इसेबां कुइसन खालामगासिनो दिनै हो मानो इसेबां सोंलु खालामगासिनो नोंसोरलाय हो माबालाय आयै जोंना लुदु मिमिसा जोंना हनै माबा खाथि बिहुनि माबा लिरनो थिनदों खोनाबायना ओंखायनो जोङो बेखौनो माबादों। गान्दुला नों आंखौ फट' खेबहरग्रोदो नामा आइजों जोंहा फट'खौबो होफानांगौनोलै। एबार आंनिलाय जाबाय एबार आंनि फट' खेबनांगौआ एबार नैबेखौबो लुदुमिमिमनो खेबनानै हरनांगौनोलै। ओमफ्राय खोनाबायना आनै जोंनो माखासेखौ खिन्थादो मारै लिरनांगौ न'आव